सेलायना आदार होदों नै ओरै दंजोबो नै दाउखि दाउ लोगोफोर आंनाव आलासि जानो फैदो दाउ जानोबा मेरला दाउ माखासेया गैबावासो नै ओरैबो दं मेरला दाउ मा जालु मादै जासिगोन मा जालु फिसायानो नै आयै फिसा गोनां मानै दं माखासे दैनाय दं माखासे गनाय दं नै ओरै मेरला जाथाव आलासिफ्रानो रावबो फैथारा नालाय मोनजाला हेल' लोगोफोर हेपि अम्बुबासि दिनै आमथिसुवा ना थाइजौ खान्थाल जानाय ओमफ्राय बिनि मुङा नै जोंहा ओरैनो जानो मोजां मोनखायो अमाजों खुमब्राजों लागाव होथारनोसै माखानो आमथिसुवानि मुङाव एवनाया जाबाय आंना नै मस्ला मस्लि बानलु संख्रि होजोबथारबाय आं ओमफ्राय खुमब्राखौ एवजोब मानो होनना बुंबा आं खुमब्राखौ बिदि लदब जानो लुबैदों बेसे हाफ्लेनाय जानो नै लोगोफोर आंहा नै माबाखौ थिथा केरेला फिसाखौ मा होनो बिदिखौ उदासि फिथाइखौ थाइसे लागायबाय बोरायनि फेभारिट खुमब्राया जा मोजां रुइबायना एवगासिनो कालारखौ नुवा नै केमेरायाव जा मोजां जाबाय नङाबा जि मोजां रुबाय रबखाबाय बांद्राय बुरजा दै होला ओरैनो ग्रेभि एसेल' संगोन नालाय मोजां रबबाय नै होननाया खुगाफ्रानो जाया रायलायबाबो हेल' लोगोफोर मादो नै जानोसै ना ओंख्रिया खुमब्रा जालायसो दै ओमफ्राय अमा आरो बानलु थाइनै लाबाय थिथा केरेलानि उदासि फिथाइ थाइसेनो होदां आदैया जि गोथाव मोनदों मोनदो मोनलायनाय गोथावखा आगोल जोबा खुमब्राजों अमाजों संनायखौलाय आरो माथो रायलायबावगोन लोगोफोर जोबोद गोथाव जाखायो आरो खुमब्राया जालायना मोदोमलायो आमथिसुवानि मुङावसो जादों दे दिनै Eli, ma, nó bị cái lá sấu đi, xin nào lại bao về không? Rồi, thanh đi, rồi đó thanh này. नोगोद गोसालाय बार बारो
दा बादायाव बानलुखौनो गोसा मोनला लकेल बानलु खोमा हाब लुजोबसै टाइम गैया बिदि लाला लिला जाला जा जोबथारसै अमाया गोथावथार आंखौहाय बेगरखौ जाला फिफाया जाजोबो बेगरखौ गोथावथार आं गोखाखौनो जानो हाया गोखाखौ जानो हाबावलायदों गोखा नङा बोथोरा ओरैबायदि गम गमा सान्दुंबो दोङा अखाबो हाया आरो जोमै खोबजोबना बिदिबा बोथोरा बोरैबा जाथारो गरमनो लोगोफोर आङो हारसिं जानोसै बेखौ भिडिअआ गोलाव जायो ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर लोगोफोर